हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदों। बे जाहैबाय क्लास 5नि मेथ्स एबा सानखान्थि आयदानि फरा 1 चेप्टार 1नि पार्ट 3 भिडिअ। पार्ट 1 पार्ट 2 बेयो जाना थांखांबाय, नोंथांमोना नुदों। बेयाव पार्ट 3 भिडिअ नुगोन। दा पार्ट 3 हिसाबै नोंथांमोना गासै पेज 11, 12, 13, 14, 15 अर्थात 10 निफ्राय 15सिम बिलाइनि बेखिनिखौ जोङो लायाखैमोन। पार्ट 3 आव लागोन होनना बुंदोंमोन। बेखौ दा पार्ट 3 हिसाबै लाबोबाय। बेखौ नायलांदो गोबाव खालामाजासे फारि फारियै। बेनिफ्राय पार्ट 2 आरो पार्ट 1 बेखौ जोङो जायफ्रा नुवाखै नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै नायदो, नङाबा प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय। थाखोबानि क्लास 5नि क्लास अनलाइन क्लास होननाय बे प्लेलिस्टआव थांनानै नाय, गिदिरफोरा नायनानै होबानो जाबाय। दानिया फैदो बिजाबखौ बोलानानै ला, बेनिफ्राय नायदिनि। फार्स्टआव जोंना 11 बिलाइ। 11 बिलाइयाव जोंहा मा फरायनांगौसो दङ, फरायनानै बुजिनो नाजानायसो दङ। बेखौ जोङो सानखान्थि बानायनांगौनि खोथा गैया। बेवहाय मुंसे मुंजि माबोरै फज'नाय जायो, अनजिमाफोरखौ बेनि थावनियारि बिसान एबा थावनियारि मानखौ माबोरै नायनाय जायो बेखौ फोरोंनाय जादों। अदेबानि बेखौ पेज नाम्बार 10आवनो जोङो मोनबोखांखाबाय। दा बेखायनो आं बेखौ बुंला। दानिया फैदो बानायनांगौआ जोंना बिलाइ 12आव दङ। बिलाइ 12आव नायदो। बिलाइ 12आव जोंना दाजाबनाय दङ। दाजाबनायाव बेयाव जोङो मा मोनथाम बिसान थानाय अर्थात मुंसे मुंजि मुंजौ, मुंजौनिफ्राय फारियै बेयाव सिगाङाव मुंजौसिम, बेनिफ्राय फारियै उजुदसिम, रोजानिफ्रायबो बांसिन, माने मोनद' बिसान थानाय, मोनबा बिसान थानाय नै बिसिम बानायनांगौ। रोजा उजुरसिम बेवहाय दङ नैलाय मुंसे मुंजि मुंजौ रोजा उजुदसिम थानाय गासै बेखिनिसिम दाजाबनाय फोरोंनाय जादों। बेवहाय सर' खालाम होननानै बुंनाय जादों। आरो दाजाबनायखौ बेखौ जोङो थाखो 3निफ्रायनो बेबायदि दाजाबनायखौ जों मोनबोखादों। आरो जोङो मामोन 10निफ्राय बांसिन जायोबा दाहार हाथालिक दोनथ'नांगौ एबा दोनथ'नांगौ जायो। जेरैजाय नैबेहाय नायदो, बेखौ दाजाबनि 126, 325, बेनि बेलायाव जों दाजाबबा मा मोनगोन? 5 आरो 6जों दाजाबा 11, 11आव जोङो मुंसेनि बे सेखौल' लाबोगोन 1, 2जों 2 दाजाबा 4, बे सेखौ लाफागोन 5, आरो बेनिफ्राय 3जों 1जों दाजाबगोन 4, 451। दा बेबायदि जोङो दाजाबो। दा बेखौ जोङो बयबो रोंखागौ। आरो रोङाखैबा नोंथांमोनहा खनसे नायफिनबावदो, बिनिफ्राय गासैखौबो खेबसेनो लाबानो जाबाय। खेबसे नैबेखौ बादायना होनि बि नाम्बारखौ 806 ओमफ्राय 98, 806जों 98जों दाजाबा, 6जों 8जों दाजाबदो, 6थासिमबो रोंथाराबा आरो बेनिफ्राय 8थासिमबो रोंथाराबा मा मोनगोन? 1414 मोनगोन। बेनिनो मुंसेयाव मा दङ? 4, बे 4खौ लाबोगोन बाहाय। बेनिफ्राय 9 आरो लाथिख' दाजाबबा 9आनो जागोन। 9जों लाथिख'जों जेबो दाजाबबा 9आनो थागोन। जायखिजाया अनजिमाया लाथिख'जों दाजाबा बेनो बे मोनो, 9 मोनगोन। बा 9 ओमफ्राय नैबे 14नि से थानाय दं, नैबेजों 10 जायो। होमबा मोननै सानसिमा जालायबाय 10 जाबाय। 10नि लाथिख' मुंसेखौ लाबोदोलाय बाहाय। बेनिफ्राय बेवहाय दङ 8, 8जों बेसेजों दाजाबा 9, होमबा 904 जागोन। 2 नाम्बारनि एन्सारा। दा बेखायनो बेबायदि दाजाबानो जाबाय। आरो बेनिफ्राय दाजाबनाया गासिबो गोरलैजोबखा। बेयाव 1निफ्राय 9सिम दं, 1निफ्राय 9सिम फिननाय दंखायो। बेखौ स्क्रिनशट खालामनानै लादो, नङाबा थुहाबनानै लिरख'नानै लाबानो जाबाय बेखौ फारि फारि। बेनिफ्राय फैदो बारलांसै। बेनिनो दानख'नाय दंमोन जोंना पेज 13आव। पेज 13आवबो जोंना दानख'नाय दं। दानख'नायाव जोंना मामोन? गोजौना देरसिनबा थख' थख' दानख'नो हाखायो। थाखो 3निफ्राय मोनखानाय, दा थाखो 5नि फरायसा बेखायनो हाखागोन। दानिया गोजौना फिसासिनबा जोंहा दाहार लांनांगौ बेखिनिखौ। ओंखायनो आं नैबे मोनसेखौ बानायना फोरमायनि। बाहाय दङ 3, 2, 1, बेनिफ्राय 7, 8 दानख'नांगौ। होमबा जों मा खालामगोन? 8निफ्राय 1 दानख'नो हाया, 2निफ्राय 10 दाहार लांगोन। मुंजियाव दं नालाय 10 दाहार लांगोन। होमबा 10 आरो 1जों दाजाबा 11 जायो। 11निफ्राय 8 दानख'नांगोन। 11निफ्राय 8 दानख'बाय 3 थागोन। बेनिफ्राय जोंना नैबे नैयाव थाबाय मा? नैयाव थाबाय 1ल'। 1निफ्राय 7 दानख'नो हाया। होमबा नैबे 3आ मुंजौआव दङ। जोङो मा लांलायगोन? बेनिफ्राय आरोबाव 10 लांलायगोन। मुंजि खाथियाव थानाय हिसाबै मुंजि दङ, 10 लांलायगोन। होमबा 10 जाबा 12 जानोसैलाय। 11 जानोसैलाय, बाव 1 थालांदों नालाय। 11निफ्राय 7 थांबा जोंना मा थागोन दानिया? 4 जासिगोन। ओंखायनो 11निफ्राय 7 थांबा 4। दाना 3निफ्रायसो बेयाव नैयाव 1 थांदों नालाय। बेखायनो मा जाबाय? 3आव 2 थालांबाय। 243। दा बेखौ फोरोंगिरिफ्राबो फोरोंखायो जानांगौ नोंथांमोननो। दा बेखिनि। बेनिफ्राय दानख' सर' खालामनो थिननाय दंमोन जोंना नैबेहाय नै। बे सर' खालामनो थिननायाव गासै 1निफ्राय 6सिम दं। बेखौ आङो नट्स हिसाबै 1निफ्राय 6सिम बानायबाय नै। दा बेखिनिखौ स्क्रिनशट खालामनानै लादो, नङाबा थुहाबनानै लिरख'ना लाबानो जाबाय बेखिनि बे पेजआव। बेनिफ्राय बेनि पेजआवनो गाहायाव दंबावोना नैबेयाव। नैबेयाव दानिया सोंनाय दङ ना, बेखौ आं खनसे बुजायना होनि, दानो हागोन। नायदो,
गोसोजों सान आरो मा जागोन बुंनाय जादों। दा बेवहाय जोङो नाय मोजाङै मा दङ नाय बिजाबखौ बोलानानै ला होमबा नुगोन बाहाय मा दं नै 3217 जों 9673 जों दाजाबनानै मा मोनदों 12890 मोनदों। बेनिफ्राय 12890 निफ्राय 9673 खौ दानख'बा मा मोनगोन होननाय जादों। अर्थात बेजों दाजाबनानै बेसिम मोनबाय। दाना बे दाजाब गासैनिफ्राय नैबे बेखौ दानख'फिनबाय 9673 खौ होनबा जों मा मोनफिनगोन 3217 खौनो मोनफिनगोन। बेखायनो बाहाय 3217 आनो जाफिनगोन। दा बे दाजाबनानै दाजाब गासैनिफ्राय मोनसेखौ दानख'फिनदोंल'। बे एखे रोखोमनि बे बियाबो बेनो 7617 2890 मोननैजों दाजाबनानै 10504 मोनदों। 10504 निफ्राय दानिया उल्था नैबे सिगांनि 7612 खौ दानख'दों होमबा मा मोनफिनगोन आद्रा नैबेखौनो मोनफिनगोन 2892 खौनो मोनफिनगोन। दा बेनिफ्राय आरोबाव मा सियाबो बिदिनो सिया उल्था खालामदोंलाय सिया मा खालामदों दानख'खौ होग्रोदों 8292 निफ्राय 6479 दानख'नानै मा मोनदों 1813 मोनदों। आरो दाना बिनिनो नैबे 6000 जों 6479 जों दाजाब गासै 1800 जों दाजाबफिनबा मा जागोन होनदों हथात दानख' जाग्राखौनो जों मोनफिनखागोन। ओंखायनो मा जागोन 8290 आनो थागोन। थिग बिदिनो नैबे डियाबो बिदिनो नैबे सिगांनिफ्राय बे मोननैखौ दानख'बाय बेखौ मोनबाय। दाना बेखौनो उल्था बेनिफ्राय बेखौ दानख'फिनबाय होनबा बेखौ मोनफिनगोन दानख' जाग्राखौ मोनफिनगोन सिगांनिखौनो बे 9678 खौनो मोनफिनगोन बेनाबो। दा बेखौनो बाहाय होफिननांगोन बेनाबो बेखौनो बाहायनो होफिननांगोन बुंनो थाङोब्ला। दा बेना बेखौ बाहाय होफिननांगोन ओमफ्राय बेना बेखौ बाहाय होफिननांगोन। दा बेखौ नङाबा नैबे नायनानै लाबानो जाबाय एखेखौनो बानायखादों नैबे गोसोजों सानना दिहुननाया नैबे खथाया बेखौ स्क्रिनशट खालामदो लिरना लादो एखे रोङाबा। दाना जेंनाखौ सुस्रांनो नाजा होननाय दङ बेयाव मा होननाय जादों नायदो जेंनाखौ सुस्रांनो नाजा होननाय एन्टेन नायदो बेखौ बुजिनांगोन। मोननै अनजिमानि दाजाब गासैया मा मोननैजों बेजों दाजाबबाय मा मोनबायनो नैबेखौ मोनोनो 41283। बेनिफ्राय बिनिनो मोनसेया होखानाय दङ नै 28239 गुबुन मोनसेया मा होननाय जादों हथात बेखायनो आं मा लिरदों नाय नैबेवहाय होनाय जेंनाखौ सुस्रांनायाव मोननै अनजिमा मोनसेखौ मोनथिया नालाय ए ओमफ्राय मोनसेया 28230 दंखायो ए दाजाब 28230 बिसिम मोनो। दा बेखायनो मा जाहैबाय बेनिफ्राय नैबे बेसेबां दङ बेनिफ्राय नैबेखौ दानख'बानो मा जायो बेनो जायो। गासै बेसेबां बेनिफ्राय नैबे मोनसे मोननायखौ दानख'दो मा जागोन होमबा बेनो जागोन। ओंखायनो गासैनिफ्राय बे मोनसेखौ दानख'बाय आं मा मोनबाय 13044 मोनबाय। होमबा बेनि फिननाया मा जागोन 13044 नैबेयाव फैगोन ए नाम्बाराव 13044। बेनिफ्राय एखे रोखोमनि दङ नै बेवहाय 2 नाम्बाराव बियाव दङ बेहाय बेनिया 66192 आरो बेनि गेजेराव बेसेबां फाराग दं होनदों हथात देरसिनाव बे नैबे उननासो 73841 मोनसेया 67192 बेजों बे 73,000निफ्राय दानख'बानो जाबाय नैबेनिफ्राय बेखौ दानख' होमबानो मोनबाय। दानख'बाय मा मोनखो आङो 6649 होमबा 6649 जागोन बेनि एन्सारा बि नाम्बारना बिना। बेनिफ्राय नायदो सियाव मा होनदों बे मोनथामनि दाजाब गासैखौ दिहुनथिनदों मोनथाम अनजिमाजों दाजाबनांगोन बेनिया मोनथाम अनजिमाजों दाजाबबा मा जायो आं मोनबाय नै खिन्थाखाबाय 1,462,243 मा 1,462,243 बेखौ आङो दाजाबनायखौ बाहाय होखादों नैबे बि नाम्बार नैबे ए नाम्बारनि। दानिया डि नाम्बारा मा होनदों मा दाजाबोब्ला बिसिम जागोन होनदों दहायनि बादिनो उल्था फार्स्टनिजों एखे मा दाजाबोब्ला बिसिम जागोन होनदों हथात बे आरो बे दाजाब गासै होनाय दङ होमबा बे दाजाब गासैनिफ्राय बेखौ दानख'बानो मोनबाय। बेखायनो बेनिफ्राय बेखौ दानख'बाय मा मोनखो आङो नै बेलाय मोनबाय मा 49530 मोनबाय। होमबा फिननाया मा जागोन बेना नैबेना 49530 जागोन। दा बेखिनि स्क्रिनशट खालामदो लिरदो नङाबा थुहाबनानै लानानै लिरबानो जाबाय। बेनिफ्राय फैदो एखेयावनो दंबावो दाना नैथिंजाय 14 बिलाइयाव जोंना दानख'आनो जोंना मा दाजाब मोननैबो उल्टां फाल्टां खालामनांगौ। दा बे उल्टां फाल्टां खालामनाय बेखौ नायनि मा खालामनांगौ नाय
खनसे खिन्थानि ए नाम्बारनिखौ खिन्थानोसै आरो बिखौ सिटिआव जिखौ नोंसोर नायदो। बेयाव नाय 6 निफ्राय मा दानख'बा मा 2 मोनो होनदों। हथात 6निफ्राय जोङो मा दानख'बा 2 मोनो। 2खौनो 6निफ्राय दानख'फिन होनबानो मोनबाय। 2खौनो 6निफ्राय दानख'फिनबा मा मोनगोन जोङो 4 मोनगोन। 4 5 6 नालाय ओंखायनो 4 जागोन बेवहाय। बेलाय 4 होबाय आं नै आगदाथिं नाहरदो ओरैजाय 4 बेनिफ्राय 4 आरो 1 4निफ्राय 1 थांबाथ' 3 जागोन होखानाय दङ। 3निफ्राय थांबा 1 दाना नैबाव नायदो नै बेना दाहार लानांगोन। 7निफ्राय माजों 7 दानख'बा मा जायो 3 थायो होनदों। होमबा बिदि थायोबा गोजौना लांदांबा बे मोननैजों दाजाब 7जों 3जों दाजाबा 10 जायो। हथात गोजौआव नैबेयाव होनांगौआ जोंना मा जागोन लाथिख' इलाय आं ओरै होनाय दङ नैथिंजाय नायदो लाथिख' जागोन। बेनिफ्राय गोजौआव मा थाबाय ओरै 5निफ्राय मा थांबा 2 थायो होनदों। दानिया दानख'नायाव मा जादों नैबे लाथिख'आव 5या 1 हरनांदों। 1 हरनानैसो 10 जादों। 10निफ्रायसो 7 दाननानै 3 फैदों। बेखायनो हथात मा थाबाय 5याव 4ल' थायो। 4निफ्राय मा 2 थाङोबा 2 थायो। ओंखायनो बेयाव मा जाबाय 2 जायो। होमबा खथायाव मा गोलैखो नाहरदो नैबेनिखौ नैबेनि बे एखे रोखोमैनो बिदिनो बानायजोबनांगोन। बि नाम्बारखौबो नायदो बे बि नाम्बारनिया नैबे फिननाया नै होखानाय दङ बेखौ नायदो। दानिया सिनिखौ नायदो बे सिनिया नैबे नै बे जागोन। ओमफ्राय दानिया बे डिनिया नै बे जागोन। बेखिनि स्क्रिनशट खालामनानै लादो लिरदो। बेनिफ्राय गाहायाव दङ जोंना सानजाबा नायदो। सानजाबाव दङ जोंना मोनथाम। बे मोनथाम फारि सानजाबनाय 2 फारि सानजाबनाय 1 फारि सानजाबनाय। बे सानजाबनायखौ नायदो नै सानजाबनाया नै बे मोनथामनियाबो बेनो। बेखौ स्क्रिनशट खालामनानै लादो लिरदो। बेनिफ्राय सानजाबनाय मोनसे खिन्थानि आङो बेनिफ्राय गासिखौबो बुजिगोन। सानजाबनायखौ मोनसेल' खोन्थागोन बेनिफ्राय खनसेनो लाबानो जाबाय। 3 0 5 2 1 सानजाबनि 1 सानजाब 5 5 1 सानजाब 0 0 1 सानजाब 3 3। दाना मुंसे मुंजि नैबे 2आ मुंजिनि फारि मुंजिनि फारि नालाय बेयाव लाथिख' होनांगौ। ओमफ्राय 2 सानजाब 5 10 मोननै सानजिमा जाबा मुंसेखौल' लाबोनांगौ लाथिख'। 2 सानजाब 0 0 ओमफ्राय दाना 1 दङ दाजाबबा लाथिख'जों 1 2 सानजाब 3 6 दाजाबदो दाना दाना दाजाबदो। दाजाबबा मा मोनगोन 5जों लाथिख'जों 5 लाथिख'जों लाथिख' लाथिख' 3जों 1जों 4 6आ हारसिं फैबाय। मा जागोन 6405 6405 नैबे सानजाबनाया बेनि फिननाय बेनिया बेनिया बे जाबाय। बेखौ स्क्रिनशट खालामदो लादोलाय बेनिफ्राय लिरख'दो। एखे सानजाबनायानो दंबावो उननि बेलायाव नैबे 4 नाम्बारनिफ्राय 12 नाम्बारसिम 4 नाम्बारनिफ्राय 12 नाम्बारसिमबाव दंखायो थख' बेखौबो स्क्रिनशट खालामदो नै 4 नाम्बारनिफ्राय 12 नाम्बारसिम लिरदो थुहाबनानै लिरदो। नैबेनि सोंनाया बे सोंनायखौबो नांगौबा नायदो। बेनिफ्राय फिननाया बे। दानिया फैदो लास्ट बे बिलायावनो दङ खोथानि सोंनायखौ आं खोन्थानोसै। खोथानि सोंनायाव दङ जोंना मा जेंनाखौ गेबेङै फराय आरो आबुङै सानफुं होननाय जादों। 1 नाम्बाराव मा होनदों जोंना जेंनाया बिलिफांनि बिफाया मागो दान दमासि समाव गावनि ना फिसिनायखौ फानदोंनो। रौ ना फानदों ओमफ्राय कमन काप फानदों बेनिफ्राय आइरि ना फानदों। गासै बेसेबां मोनखो होनदों। हथात मोनथामजों दाजाबबानो जाबायलै रौ नानि कमन कापनि आइरि नानि दाजाबबाय मा मोनबाय बेनि बे 1 नाम्बारनि फिननाय बेयो 1 नाम्बारनि नायदो स्क्रिनशट खालामदो लिरदो। 2 नाम्बाराव मा होनदों बे रोमैनि बिफाया दानफायाव 15,000 रां मोनोनो। बेनिफ्राय बिनिनो 5,000खौ दानफायाव दोनफायो होमबा दानसेयाव बेसेबां आद्रा थायो होनदों। बा 15,000निफ्राय 5खौ दानख'दो दानसेयाव आद्रा थानाया मोनबाय नैबेनि 2 नाम्बारनि। बेनिफ्राय सोंबावदोंमोन बेखौनो दानसेयाव 12,000 5,000 खरि दोनो नालाय दाना बोसोराव बेसेबां थागोन होनदों। बोसोरावथ' 12 दान नालाय सानजाबबाय 12जों मा मोनगोन 60,000 रां। बेलाय बेनि फिननाया ओंखायनो नायदो 2 नाम्बारनि फिननाया बेनो बेखौ लिरबानो जाबाय। 3 नाम्बाराव दङ जोंना मा मोनसे स्टेडियामाव कुइसनखौ आं नायासै नोंसोर फरायनानै नायदो। आं मोनथिखाबाय नालाय आं खेबसेनो फरायबाय। मोनसे स्टेडियामाव जिरायनो हानाय बल खेला नायनो थाखाय जिरायनो हानाया 25,000 सिट दंनो। बेनिफ्राय गासै फैदों 22,345ल'। होमबा बेसेबां सिट आग्लायखो होनो दानख'दो दानख'बा मा मोनबाय 2,655। 3 नाम्बारनि फिननाया 2,655। बेनिफ्राय नायदो 4 नाम्बाराव
पटल बायनो थांदों होन्दोंमोन। ब्रै नाम्बारनि सोंनायखौ फरायदो। पटल बायनायाव 1 केजियाव 40 लादों होन्दों। बेनिफ्राय गासै 30 केजि बायदों होन्दों। होमबा सानजाबनांगोन। सानजाबदो। सानजाबबा मा मोनगोन? 1200 मोनगोन। 1200 बेखौ मोनबाय। बेनिफ्राय लास्टआव दङ नायदो 5 नाम्बाराव। 5 नाम्बारा मामोन? गासै मोनब्रै फरायसालिनि 400सा फरायसाफ्रा बाहागो लाफैदोंनो। नाथाय साबेसेया मायाव फैदों? बेसेबां स्कुलनिफ्राय फैदों? बबे स्कुलनिफ्राय फैदों मोनथिया। बेखायनो समानै रानबा बेसेबां जागोन होनदों, राननो थिननाय जादों। होमबा माबायदि राननांगोन बेखौ आं खोन्थानि नाय। गासै 100 मोनदों। नै सानखान्थियाथ' बेनो। सानखान्थिया बेनो। बेखौ बानायनानै लिरबानो जाबाय। राननायाबो ओरै दङ नैजाय। नै खनायाव दङ नै राननाया। बे राननायखौ नायनानै लाबानो जाबाय। राननायाबो बेनो। दा राननायखौ आं खनसे खिन्थाफिननि। 400खौ 4जों मारै रानदों? 400खौ 4जों मारै रानदों? नाय 400 4 4जों मा सानजाबा 4 मोनो? 1 4 सानजाब 1 4 मोनो। जोब्बाय। दाना बे लाथिख'खौ बोख्लायदो। 4जों मा सानजाबा लाथिख'नो? 4 सानजाब लाथिख' गोजौआव हरबाय। लाथिख' दानख'दोलाय। जोब्बाय। बे लाथिख'खौ लाबोदो बाहाय। 4जों मा सानजाबा लाथिख' मोनोमोन? गोजौआव लाथिख' हरदो। लाथिख' जोब्बाय। मोनफ्रोमखौ खनसे खनसे रान। 4जों मा सानजाबा लाथिख' मोनो बेखौ। दानिया होमबा जों मा मोनबाय? दा जोङो मा मोनखो? फिननायखौ 100। 400खौ 4जों राननानै जों मा मोनबाय? 100। जोबनायाव दङ नै 100 मोनबाय जोङो। दा बेखिनियावनो जोब्बाय थाखो 5नि फरासे सानखान्थिया। नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लानो थख' थख' लिरख'दो। बेनिफ्राय गुबुनफोरनोबो शेयार खालामनानै होदो। चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। उनफ्राव मोनबाय थानायनि थाखाय गुबुन गुबुन फराबो मोनगोन। बिमा राव, आबहावा, इंराजि मोनजोबगोन। एसेनोसै। गोजोन्थों।